गोजोननाय रंजानायनि बाथ्रा अनज्लायनायनि बाथ्रा आफा बुहुमाव लाबोदोंमोन। बे मेसेजआ दिनै बुहुमनो गोनांथार। पापआ दिनै बुहुमखौ साग्लोबनानै बुहुमनि मानसिफोरखौ पापआ गलाम खालामनानै गासै रोखोमनि गाज्रिफोरखौ मावहोगासिनो दङ आफा। दिनै बुहुमा Be
बिथाङा फैनायावहाय होंगो दोंगो मानसि नुनायखाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेजों लोगोसे फैफुबाय थानाय समावनो बिथांखौ ड्राइभिं लाइसेन्स गैयिनि थाखाय पुलिसा हमनानै लाखिदोंमोन बेखायनो एसे लेट जादों आरो बे समावनो सासे मानसिया बेखौहाय थांनानै लायदों आरो One day they were like, where are those security? When out, there's and one. Chong chung chung cha. Morning is over, she's over, Cha chung cha. दा बिथाङा फोरमायदों माने गावजों मोसाफानायखौ नुनायखाय जोबोद गोजोनदों आरो जोबोद रंजानाय मोन्दों गोसोआव दा जेब्लानाखि गाव थांगोन अब्ला बयखौबो आरो खनसेबाव मोसाफानो थाखाय खावलायदों Merry Christmas दा बिथाङा फोरमायबावदों दहाय फैफुबाय थानाय समावहाय गावखौहाय बड'लेण्डआव फैनायखाय अमा बेदरखौ थिगसे जाहोदोंनो बाराद्राय जाहोद्रायदोंनो दा बाव थानाय मानसिफ्रा बयबो मोनथिनो लुबैदों नोंथांनि बैसोआ बेसेबां जाखो बिथाङा हाजार बोसोर जाबाय दा गोजान लामा थांफिननांगौ दंखाय दा गावजों रंजाफानायखाय जोबोद गोजोननाय मोन्दों दा बिथाङा क'क्राझारनिफ्राय मोनसे क'क्राझार होननाय जायगा दंबावोनो बाव थांबावनांगौनो बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टफ्रा माबायदि जोबोद मोजांनो बर'बो रोङो नामा सानदोंल'सो क्रिसमासखौ माबायदि मोनदों नोंथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिखौ Christmas, Bodoland University, Tornado, दा जोबोद गोजोननाय मोनबाय बिथाङा बेखायनो दा बिथाङा क'क्राझारनिफ्राय क'क्राझाराव थांफिनसिगोन बेखायनो आं खावलायो बयबो गसंनानै जों बिथांखौ बिदाय होदिनि Merry Christmas. Feliz Navidad.
गोजोननाय रंजानायनि बाथ्रा अनज्लायनायनि बाथ्रा आफा बुहुमाव लाबोदोंमोन। बे मेसेजआ दिनै बुहुमनो गोनांथार। पापआ दिनै बुहुमखौ साग्लोबनानै बुहुमनि मानसिफोरखौ पापआ गलाम खालामनानै गासै रोखोमनि गाज्रिफोरखौ मावहोगासिनो दङ आफा। दिनै बुहुमा नोंनि बे जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे पापनिफ्राय जे उदां जानो हायो। बुहुमा पापनि सोखा जानायखौ नोंनियाव मोननो हायो आफा। बुहुमा नोंखौ सिनायनो रोङो। नों लाबोनाय गोजोननाय रंजानाया आफा बे बर'दिन बोथोराव बुहुमनि गासै खना खनलायाव जे गोसारो। प्रभु स्पेसियेलि आरज खालामदों बे समावहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फरायसा फरायसुलिफोर दिनै बिथांमोना गावसोरखौ थाम-थिम खालामगासिनो दङ। गुबुन गुबुन आयदा गुबुन गुबुन थांखि लानानै प्रभु गावसोरनि जिउ दागासिनो दङ। बे गासैनो समाव बिथांमोना बायदि समस्या जेंना जेंसि थागोन। नाथाय जेब्ला नों बिथांमोनजों लोगोसे थागोन प्रभु बिथांमोना थांखिसिम सहैगोन, जाफुंसार जागोन। दिनैनि बे सम आरो खाबुखौ लानानै बिथांमोना जेन गावसोरखौ आफा प्रिपेयार खालामनो हायो। गावसोरखौ